बेलाइखे हामबाय तिनि बेलाइखे आंखा तंथको 2021 आं बुध बासाफोरो एडिसि 11 महारिपुर तेलेमुरा एडिसि कन्स्टिट्युएन्सि बासाफोरो ओ उत्तर महारानी पाराकातालनि लुकुरक आनो मुथुई आनो चारिवै खानुई रहनाय रक आनो बुट पास खाइ रहनाय रक न और काइसा राधा कृष्ण मन्दिर काइसा दङो और मा मातृका तिनि महादेवनि मन्दिर काइसा दङ ओ काइनेयनो आं कीर्तननि सेट लिरनानै गसे थांमानि गोबां मा एलाकायावनो रोखा गोबां मा जागानो रोखा ओ पाराव काइने रिनानि नांमाबा किसा लेरि फानो तिनि 20 तारिख डिसेम्बर 2025 सालमारिव हायना हाय आं बरकनि थानिव कीर्तननि सेट मथाकाइनिनो जन काइसा कीर्तननि सेट कलांखा ताई और जे फाइ मानजाक फाइनाय तिनि पारा कतालो चिनी चिकन सा काइसा पान्दा ओ कीर्तन सेट या फार्मं पान्दा वो जे फाइ मानजाक फाइनाय बुखु रंनो याक बुक जाथाइया ना तेहनै खुतुं बाहायनो तुबै फाइमानि जन 500 ग्राम खाये जत बुखु रंनो नरंनो खना बुखु रंनो या फारि गलां थांका के आबो बाय बरक बाहायनो किसा खातं थौजाक लाइथोन हायहनै बुबाग्रा बाय थामसा तंनाय जत नगो सेलायका बुबाग्रा न याकारै केबो थांया बुबाग्रा जेक ता सावो बुबाग्रानि आ सामंनो बरक बुबाग्रानि पक खानावै बुबाग्रा माने तंनायनि तिनि पक दिले पेखा जतन हामबाय बेले बेले खिनि एडिसि बिले खिनि सार कमल कलयनो आं प्रायनो बहुत दान बखा दजा आनन्दं खा तंथाम जाखा तिनि ब आगि कौ दिमा तंग तिनि शिवगुरि बदन काइसा कीर्तन दल कीर्तन काइसा बागना हनि हामन बाय तिनि खाम रिमा बाय आं तिनि बन बेलाय बेलाय के हामबाय यावसबो ताइ तिनि बुबाग्रानो पाइपलाय हामबाय याफुराय आनि कफे सामराव पाइ देखिसो न खुलुमबाय हामबाय तिनि एजि सियाम सारनि तैफांनो या तैसं तिनि पारानि राधा कृष्ण मन्दिर काहा दङ पलखनि जों काइसा बुनि आरो प्रग्राम खालामते जों खुब मानि खनैनि किसा आगे कागासं जिनिसलाय अग्रा खाइलां मानि मानै बर खाइला याकारि खालां खामानि जामरो बाय खाइग्रो गावनि बासा हामिया आतिं तमायथा तै मानि ताबु कताल मामनखौ जांखौ खामबाय खा तिनि सात निया उतै जों मानमानि गुनै जों दा काइसा मानि खोदाबाय गाहामखै जों दन थायो गाहामखै खाइनाय हामबाय तिनि साल गाहामनि जरावो इसिसा चिकनसा पान्दावो जों और सिरिसितिनि सिबिनो अ मादब उजिलाय जंलाय मान बिसिंतै जों लास गोबां मा सानालिया जों दिनै पुजारि जत पिसो चाइसिम सायखनारिखा आ मान्दबनि तैनो जों काइसा कीर्तन दल गोपी संग बदल होनो जों संसामानि ओंखाय आगे जे दिनै बकरा सं कीर्तन मोसालाख्या बंना मानेखौ जामबायनो जों जे मानतै फायदि सिरिसितिनि सिमै जे कीर्तन दल संसाय दंमोन न जोंबो काइसा नारलायानो भगवान जे सम्पन्न जों नारगानो होनो जों ताबो कीर्तन दल संसालायो गोपी संग बदल ताइ आ संसामान बिसिंतै तिनि चिनि एम सार जोंनो खाबाय खबायना बिनि बेतगत रांबायसे जोंनो जे मानतै जों बाजना रेखा कोटि बना हामबाया फर ताइ बिनि लगी तंनाय रंब आं बेलाय बेलायके हामबाया फर ताइ कोटि बसरनो हामबाय मानै गोजोन बहरं तंनानै थन और राधा कृष्ण मन्दिर बसांग बेलाय काहामखा ताइ और फाइमानजाक फाइनाय आनि ताखक बुखो ताइ और जाति गुस्ति पारानि जे बंश दरंनब आनि खापंनाय हामजों याफर ताइ चिनि महाराजा ताइ चिनि एम सार कमल कलयब आं बेलाय बेलायके हामबाय याफर कुति हामै तंनानै थन जतन आनि खुलुम याफरका आरो आनि ककरन पाइ